धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय मोनसे गोख्रों दखरा आफाद गगामुग दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिथांमोननि 40थि बोसोरसालि जथुम्माखौ साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै बिथांमोना खुंदों आरो दिनै गेवलां मेलमोन आरो बे गेवलां मेलाव आं फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। आं बेनि थाखाय गगामुग दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि गासै मावथिफारि बिथांमोनखौ आं साबायखर बावहरदों। फैबाय थानाय समाव नोंथांमोना दुलाराय बर' फरायसा हिसाबै मा मावनो थाखाय नोंथांमोना हाबाफारि लागोन फैबाय थानाय समाव? बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन बिथाङा बर' हारिखौनो बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि महरै दानो बिथाङा मोनसे सिमां नुलांदोंमोन। नाथाय बिथाङा अबथिरायै 1990 मायथाइनि 1 मेआव बिथाङा जोंनिफ्राय रुंसारि जालांबाय। दा बे बिथांनि आद्रा जे सिमां बे सिमांखौ मोगथां महर जाफुंहोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि मानबिथा आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव जोङो फैबाय थानाय समाव बर' हारिखौ बुहुमावनो सिनायथि आबुं महरै सिनायथि होनो थाखाय जोङो 2018 मायथाइयावनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनसे मावथांखि लादोंमोन आरो बे मावथांखिखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङावनो लादोंमोन आरो बे मावथांखिनि मुङानो जाहैबाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज माने बड'फा गोजोनथायारि सोलायनाय मावथांखि। आरो बेल' नङा, बे मावथांखिनि अनगायैबो माने दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो फोथायो जे बर' हारिखौ दावगाहोनांगौब्ला जोङो मोनसेल' हाथियारा जोंखौ दावगाहोनो हागोन, बेनो जाहैबाय सोलोंथाइ। सोलोंथाइ दावगाब्लासो बर' हारिया दावगागोन। ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों 2002 मायथाइनिफ्रायनो सोलोंथाइनि सायाव खामानि मावदों आरो बेखौ लानानै आथिखालसिम जों दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों। आरो फैबाय थानाय समाव जोङो आरोबाव जोंनि जि बड'फा गोजोनथायारि सोलायनाय मावथांखि बेखौ लानायजों लोगोसे आरो सोलोंथाइखौ जों मोनसे जांख्रिथाय हिसाबै लानानै जों मोनसे बेखौ मुभमेन्ट हिसाबै लानानै फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जों 6 बोसोर जों सोलोंथाइनि थाखाय खामानि मावनो जों थांखि लादों। आरो बेखौ लानानै जोङो गोदो जों जेरै साइकेल सालायदोंमोन, लं मार्च खालामदोंमोन, थाबायदोंमोन, फिन जों आरो फैबाय थानाय समाव बर' गामि गामि थांनानै जोङो बर' रायजो राजाफोरजों सावरायगोन, जोङो फरायसाफोरजों सावरायगोन, फोरोंगिरिफोरजों सावरायगोन, दिथागिरिफोरजों सावरायगोन आरो जों सोलोंथाइखौ दावगानो थाखाय जों खामानि मावगोन। आरो बिनि अनगायैबो आथिखालाव बर' हारिफोरखौ जोङो रांखान्थि बिथिङाव, समाजारि बिथिङाव, जायखिजाया बिथिङाव, हारिमु बिथिङाव, गेलेनायनि बिथिङाव जों दावगाहोनो थाखाय जोङो थांखि लादों। आरो बेखौ बिथा खालामनायनो मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव जोङो बड'फानि मुङैनो जों मोनसे बड'फा FC बड'फा फुटबल क्लाब होननानै जों दाबाय। आरो बे बड'फा फुटबल क्लाबनि गेजेरजोंनो जोङो आन्डार 13निफ्राय जों स्टार्ट खालामनानै जोङो बिथाखौ जों स्टार्ट खालामबाय। आरो आसामनि आन्डार 13 जे सुजित नार्जारिनि मुङाव बिथांमोना होयो, बेवहाय देग्लाय जोङो गिबि खेबनि थाखाय बड'फा FCआ आसामनि आन्डार 13आव जों 8 जुनाव चेम्पियन जानानै जोङो दा आसामनि जि इन्टार डिस्ट्रिक्ट बेवहाय जोङो गेलेनायनि खाबुखौ मोनदों। जों सानो जोंनि उन्दै खुदियाफोरा बे बड'फा FCनि गेजेरजोंनो आन्डार 13आव चेम्पियन जानानै बिथाङा साब जुनियर बिदिनो नेसनेल इन्टारनेसनेलाव गेलेनो मोननानै बर' हारियाबो स्पर्ट्सनि गेजेरजोंनो फिन आरोबाव जों सिनायथि मोनगोन होननानै जों थांखि लादों। आरो बेफोर गासै थांखिफोरखौ लानानै जोङो रायजो राजानि गेजेराव थाङो। आं बे बेलायाव गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लोगोसे फोरोंगिरि, फरायसा, दिथागिरि आरो बर'नि माहारि संगठनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो मावथांखियाव हेफाजाब होनो थाखाय आं गुरै खावलायहरो। दाबो BKWCनि बियाबफ्रा दाबो आबुं जायाखै आरो बे मा थासारियाव दं दा बेखौ मा बुंनो सार? दुलाराय बर' फरायसा आफाद, UPPO आरो NDPनि मोनब्रै हान्जा 2020 मायथाइनि 27 जानुवारि मोनसे सुक्ति जालांदों। आरो बे जे सुक्तिया बिटिआर सुक्ति जाबाय आरो बे सुक्तिनि गेजेरजोंनो जोङो BKWC होननाय मोनसे जों काउन्सिल मोननो हादों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सुक्तिखौ खालामनाय हिसाबै जोंहा सिगनेटरि हिसाबै बिनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनांगौआ जोंनि बिबान। आरो बेखौ लानानैनो जोंनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जों बिटिआरनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनो थाखाय जों खामानि मावबाय थादों। लोगोसे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि बियाब दाफामफिननाय, बे बियाब दाफामफिननायनि थाखायबो जोङो आसाम सरकारजों खामानि मावबाय थादों। मोननैसो जोंहा जेंना नुजादोंमोन आरो बे जेंनायाबो थाबैनो सुस्रांनायनि लामायाव। आरो जोंनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानबिथा आफादगिरि बिथांमोननो मोनसे खोथा होदों
आरो जोंनि बर' रायजोआनो मोनसे खोथा होदों थाबैनो मोननैसो जेंनाया सुस्रांजानायनि उनावनो थाबैनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जे सिमा बेखौ थिग खालामनानै इलेक्सनखौ थाबैनो खालामनाय जागोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों। ओंखायनो बे बेलायाव गासै रायजो राजाखौ खनसेबाव दुलाराय बर' फरायसा आफादा जे मावनो लानाय बेवहाय बयखौबो मदद होनो थाखाय फिन खनसेबाव नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरबाय। सार बड'फा सुपार 50आव बिटिआरनि बायजोनि जे बर' रायजो राजाफोरा बिथांमोना बाहागो लानो हाया बेनि सायाव नोंथांमोना फैबाय थानाय समाव माबाफोर एजेन्डा लागोन नामा? बे प्रमद बर' दैदेननाय आथिखालाव बिटिआरनि प्रमद बर' दैदेननाय जे सरकार बिथाङा बड'फानि बै सिमांखौ लानानैनो बड'फा ब्रह्मआ जि सिमां नुनाय जोंनि लाइमोनफोरखौ माने गावनि आथिङाव गसंनो थाखाय बिथाङा जि सिमां नुदोंमोन बेखौ लानानैनो बिथाङा सुपार 50 जि मेडिकेल लाइनाव इन्जिनियार लाइनाव आरो जिखुनु UPSC APSC जि मोनसे बिथाङा खामानि मावबाय थादों बेखौ आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा महरै आं बिथांखौ बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आं साबायखर बावो आं बिथांखौ बरायो आरो जोंनि गेजेराव माखासे बिटिआरनि ओनसोलनि जायफोर बर'फोर दङ बर' सुबुंफ्रा जोंखौ दुलाराय बर' फरायसाफोरखौ जों खावलायो जे गुबुन बाहेरनि बर'फ्राबो जिखुनु सुपार 50 बड'फा सुपार 50 इन्जिनियारिंआनो जा मेडिकेलानो जा बा UPSC APSC कचिंआनो जा मानो माने बिथांमोना सुबिदा मोनगोन ना मोना बे खोथाखौ जोंनो माखासे जोंनाव सोंथि सोङो आरो बेखौ लानानै जोङो बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फ्राबो सुपार 50आव फरायनायनि खाबुखौ मोनो नामा फरायसाफ्राबो मोजां फरायसाफ्राबो बेबायदि कचिंखौ लानो हायो नामा बेनि थाखाय जोङो थाबैनो प्रमद बर' बिथांजों सावरायनानै माबा मोनसे राहा लानो हायो नामा बेखौ जों सानबाय थानाय जादों आरो सानो आङो रायज्लायनायनि उनाव माबा मोनसे खिदान्थ' जायोब्ला निस्सय बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फ्राबो सुपार 50आव फरायनो खाबुखौ मोनगोन आरो बिथांमोनाबो गावनि आथिङाव गसंनो हानायनि खाबुखौ मोनगोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय गौरां दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव नोंथांखौ महरगिरि हिसाबै बेहाय गेवलां मेलाव थांदों नोंथाङा गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय बिराद मोजां नांदों फैनानै फार्स्ट टाइम आं गगामुगाव फैनाय जादों दायो बे गगामुगनि जिथु माबा मा होनो बेखौ कमिटि आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जेराव आंखौ बेहाय लिंहरनायनि थाखाय बिराद मोजां नांदों जायगायाव फैनानै गासिखौबो लोगो मोननानै गोदान फार्स्ट टाइम फैदों आङो बिराद मोजां नांदों आरो गगामुगनि हालामनि रायजो राजाफोरखौ माबाफोर नोंथांखौ मोजां मोनग्रा अनसायगिरिफोर आंनिफ्राय आं बेखौनो बुंनो सानो जोङो मुभिफोर बानायो एलबामफोर बानायो थ' जोंखौ सापर्ट खालाम आरो नोंथांमोननि अननायानो जोंनि दावगानायनि मोनसे लामा थ' गासैबो बे हालामनि रायजोफोरखौ बुङो अनसायनांगौ अनसाय फैबाय थानाय समाव नोंथांखौ बर' सावथुन मुलुगाव आरो नुगोन नामा मा सावथुन नुगोन एबा नोंथाङा सोलिबाय थानाय माबाफोर सोलिगासिनो दायोथ' बिदि फिक्स खालामनाय जायाखै बाट बिदि रायलायनाय जादों आरो दा फिक्स जाथ'वाखै आरो ओरैनो नोंथाङा आरो फैबाय थानाय समाव हमना ला सावथुननि अनगायैबो नोंथांखौ जों थांनाय बाराव थियेटार मुलुगाव नुनो मोनगोन दा फैबाय थानाय समाव नुबावगोन नामा ना सावथुनाव नुबाय थागोन नोंथां दायो आङो सानथ'वाखै थियेटारनि बागै